Halo guys. Biथाङा मोसायोनो दिनै एसे ओंखारना फैदो आङो केमेरा गार्ल आं दिनै बिथांनि भिडिअ'आव उनाव थागोन आं माने हमनो हाग्रा जागोन आं ना हेलो एभ्रिवान लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आरोना दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों कभार भिडिअ खालामनो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामना बे भिडिअखौ लानाय जादों अननानै नोंथांमोना मोजां मोनला भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आसा खालामबाय बिदिब्ला थुफादो ओमफ्राय नोंथाङा मा खालामगोन ओमफ्राय नोंथां रैरुब मा खालामगोन बिथांनि भिडिअ'आव उनाव थागोन आं माने नोंगो हय ओमफ्राय नों मा खालामगोन गाइस आं ससमा गानदोंबा बे एख' नुवाखै दे आंनिखौबो लाइमोननि साबसक्राइबारफोरा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जागोन दे मानोमोन रैरुब मामोन रैरुब्स डायरि इनिया जाबाय लाइमोन स्रि बर'मोन ना दे पुरा ब्लगनि सिङाव ब्लग जाखायो आरोना जोंनिया ब्लगारफोरानो देन्जार गोदोरथारना रुमबांलानि बागाना रुमबांनि हाबानि बागानानो गय बागाना मोनफैबायलैमोन ना रुमाव ओइ बारा होनदों ना माया होनदों बोरैबा गैया गथ'फोरा थांनांगोन बासै नुदो नायनि आगोलसोयाव थाबानो गेलेयोमोन जों नोंसोरखौसो गेलेनो इयाव दा जेसेबां बोरमाया मासे जाबानो दिगदार दं जुमाय फैदोंमोनलै ओंखायनो गेलेदो ओइ दे ओंखामा खुरदो जानोसै जोंबो दे खुर ओंखामा जानोसै सैमा दंबा हाबगोनलै गैला दे गैया दे मासे खारदो गथ' भिडिअ लाना न'आव थांफिनोमोन लाना आदै भगबान दा बोग्रि हाननो थांनोसै आरो ना भिडिअ लाखांनानै लाबो भिडिअ लानानै रानथाबजोब्बाय मानसिफोरा ओमफ्राय दा बोग्रि जानोसै बोग्रियाबो मोनजाया नालाय इनि खगावनो लागायो नामा बालाथ' बाल्थिङा फिसा गैया होनबा पाते गाजा बिबार नुवाखैबा नै लोगोफोर पाते गाजा बिबारा गावबायदि मोनदों खोमा सैमा मा नाम होयो बोग्रि देहान नोंहा केमेरायाव आं मोननैखौ अन बानायनांगौ नोङा